जों दिनै अमा बेदर जागोन। अमा बेदर सुबाय आरो नै लोगोफोर अमा बेदर। ओमफ्राय दिनै भिडिअखौ सोर खालामगोन होनबा नै बिसोर खालामगोन आरोना, बिसोर खालामगोन भिडिअखौ। नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै फुख्रि थाइलेण्ड दोनदों, थाइलेण्ड माबा प्लास्टिकखौ माबा खालामनानै दोनबाय आरो दैया सोबबाय थायो, बिराद सोबो आरो नै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सामब्रामखौ एवग्रोबाय, दा बेदरखौ एवनोसै। हरबाय, संख्रि हरबाय जोङो दै ओंखारनायनि। बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै, दसे खोबहाबथोरनोसै बेदरना दै ओंखारनायनि। लोगोफोर दा एसे बिनि माबा मेजेमा थाव ओंखारबाय आरोना नै एसे खामफ्राम नङाबानो जानो बायो। नोंथांमोना नायलांबाय था आरो चेनेलखौ दासिमबो जुदि सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। ओमफ्राय जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला मोनसे लाइक खालामदो ना मा होनो। बेरलायबाय। ओमफ्राय नै दा जोगोनार होनोसै जों, नै जोगोनार मोनबाय, नै लांफैदो। गेब्लेजोब्बाय जोंना, सिङावबो एसे खामथाबजोबलायबाय। बेखायनो जों दा दै होनोसै आरो दै होनानै गोबाव गोदौ होनोसै मोननायनि बेदराबो। जाथ'बाय। एसे गोबाव गोदौनोसै, खोबनानै लाफिननोसै।